हापां नोंनि खैफोद नोंनि काल नोंनि महाकाल आं बले तो जम राजा ओइ सोर नोङो खोन्थागोन ना दाख्लै नोंसोरो सोमस्रिनो मा होनना एरनानै होआ हा आच्छा अमा राजासो आंनि नाम्बारखौ सोर होनाय नोंनो हा अमा राजा बिफाङाव फिथाइ खानाय बायदि मोनलाबायो आं नाम्बारफोरखौबो मारै मोनदों मारै मोनाखै बादो खालि बेखौल' खोन्था आंनि सोमस्रिनो नोंसोर मा एरनानै होआ हा बे दुम्फाव लोदो बुसाव थामफ्लिया मोखां गुवारा मा होननानै एरनानै होआ नोंसोरो सानैबो लोगो नांनानै सोमस्रिनो मा होननानै एरना होदोंखाय एराखै मा जों जेबो मोनथिया सानदों आंखौ हा मोनथिया सानदों सोमस्रियानो आंनो खोन्थादों नोंसोर माथो आंखौ गारनो खोन्थादोंनो हा सोमस्रिखौ माथो ब्रेकआप खालामनो खोन्थादोंनो आंखौ मानो खोन्थानाय नोंसोर हा मा सोमस्रिया खोन्थादों औ सोमस्रियानो खोन्थादों आंनो नोंसोर माथो आंखौ गारनो खिन्थाबाय थायोनो सोमस्रिखौ हो गोदान बयफ्रेन्ड लादो मादो होननानै बुंबाय थायोनो आंखौ गाज्रि होननानै नोंसोरो सोमस्रिनि हा खोमायाव सोनानै होबाय थायोनो माथो नोंहा गाज्रि नालाय ओइ हापां आंखौ गाज्रि होननानै बुंजासे नोंनाव मा फोरमान दं हा नोंखौ एदावदों नामा आङो सिरि सिरि था गावबागाव खामानिखौ माव मालायनि गार्लफ्रेन्ड मालायनि बयफ्रेन्डफोरनि रिलेशनशिपखौ दा सेफायना हो मिथिबाय ओइ नोंहा फाल्थु नालाय बुंनायमोन आरोहाय गावखौनो नालेंखरनि दै बायदि साफा मोनना लायाखै बे आं नालेंखरनि दै हाब्रुनि दै जायाथों मानो नोंसोरा सोमस्रि आरो आंनि गेजेराव मानो हाबनो दरखार हा इनिफ्राय सोमस्रिखौ जेबो दा बोसोन हो मिथिबाय हायोबा सोमस्रिनिफ्राय गोजानाव थाखागोनबो दे औ जेसेबां हायो सोमस्रिनिफ्राय गोजानाव था हायोबा 100 मिटार गोजानाव था मिथिबाय सिं लाजियाबो गावना नाखला मोजां नङा ओमफ्राय जोंहासो दाय जादों जोंहा जोंनि लोगो नालाय बासायदों आरोहाय गाज्रि बयफ्रेन्डखौ दा लाथों होननानै नोंखौलाय सोर सोगाबनो खोन्थाबाय थायो सोमस्रिया माथो गाबबाय थायो मोजां बयफ्रेन्डा बेनो जाबाय गाबो गाबलाया बुलाया जों सानैनि गोसो नोंसोरो बेयाव हाबनानै थानो दरखार गैयाना जोंनि गेजेराव ओइ फाल्थु सोथा नोंजों नांलायनो गोसो गैया आं माबायदि इसेबां फाल्थु बेयाव मा राजाया जोंखौसो रायहरबावबाय आरो सोमस्रियालाय मानो खोन्थानांगौ जाखो दे गावनि मोजांनि थाखाय बुजायबाय जोंहासो दाय जाबाय हा माथो जाबाय थाखो हासोनो बुदुंबादा आंनो हापां अमा राजा फन खालामदोंमोन आंखौ हा माथो होनखो बेलाय दालाय जों सोमस्रिया गाबबाथाय अमा राजाजों थगायजाबाथाय अमा राजाजों रायजाबाथाय सोमस्रिखौ जोङो बुजाया होमबा सोमस्रिनि गाबनायखौ नुनानै जोङो बुङोना अमा राजाखौ गारदो मादो होननायखौनो अमा राजाया रायहरदों आरो ओमफ्राय बेलाय बोरै मिन्थिखो जों सोमस्रिखौ बिदि बुङो होननानै सोमस्रिया खोन्थाहरदोंनो मालाय अमा राजानो सोमस्रिया बिदिसो गावनि गाबनायखौ नुनानै दुखुखौ नुनानै अमा राजाखौ गारदो होननानै बुजायबाय उल्था मोजां जाखांनायनि उनाव अमा राजानोसो खोन्थाहरफिनबाय बियो बेवहाय बुजायजामारला रावखौबो गावनि दुखुखौ नुनानै गाबनायखौ नुनानै जोंहा बुजायबाय मोजां जाखांनानै अमा राजानोसो खोन्थाहरफिनबाय जेब्ला गारनानै थांदों अब्लासो मिन्थिगोन दा बे सोमस्रिया आरो बे सोमस्रिखौ एबारनिफ्राय जेबो बुजायनांला रहाय आं सोमस्रिनाव सोंनि मानो खोन्थाहरफिननांगौ बियो अमा राजानो खोन्थानाङाहाय गाज्रि मोनगोन सोंगोन आं आयु नों सोंहैथारनोसैबो होमबा औ सोंगोन आं बेबो दानो आयौ बेबो बिराद गरम आरो दे हापाङाबो दख'ना गाननायजों जा समायखाबाय बे आंखौ हापां बोरै नुदों आंखौ दिनैनिफ्राय जेबो एडभाइस होला आं नोंनो मानो नोंनो जेबो एडभाइस होजाया जेबो बोसोन होजाया नोंनो आया हापां मा रागा जाखो नोंनि मोजांनि थाखाय माबाफोर बाथ्रा बुंबा माबाफोर बोसोन होबा नों थाङै थुङै अमा राजानोसो खोन्थाहरफिनो ना सोमस्रि आं मा खोन्थाहरदों अमा राजानो सोंफ्लादोंसो सेलेफिनो अमा राजानो खोन्थाहरफिनग्राया नोंनो दा आंलाय मा खोन्थाहरखो अमा राजानो ओइ सेलेफि जेबो मिन्थिनायबो मिन्थिबायदि जाफ्लानाङा नोङो आयौ नांलायबायसो माथो मानो खोन्थाहरनाय नों अमा राजानो हा जों बुंनाय बाथ्राफोरखौ अमा राजा आंनि बयफ्रेन्ड नालाय आं अमा राजानो जेबो खोथा लाखुमाया बेनिखायनो खोन्थाहरदोंमोन होमबालाय मानोथो जोंनाव बोसोन बियो हा मानोथो एडभाइस लायो जोंनि अमा राजाया आंखौ गारबाय अमा राजाया आंखौ मोजां मोनला होननानै गाबसिगोन ओमफ्राय उनाव मोजां जाफिनबाथाय अमा राजानो खोन्थाहरफिनसिगोन आरो जों मा होनदों मा होनाखै हौवा फाग्लि दिनैनिफ्राय जेबो बोसोन बिनांला नों जोंनिफ्राय गाबनाङा सोमस्रि हामा दुम्बाव हापाङा आंखौ जिरायनानै गारबाय लोगोसे हौवा फाग्लिबो होनबावबाय आंथ' अमा राजानि अनगा रावखौबो मोजां मोना बेलाय हापाङालाय ओरैनो बुंदों आरो खुगायाना एसे बानलु बायदिखा थेवबो आंखौ हौवा फाग्लि बुङामोन ना आंखौ अमा राजा फाग्लि होनबाबो जायोमोन रागाया बारायोना हापांना बे रागायावसो होनदों बियो गाज्रि मोनाङा बेखौ दाहायनो मोजां जाफिनगोन बे अब्लाबो आं नोंसोरजों थाला न'आव थांनोसै नै बेहाबो माबा न'आवसो थांनो ओंखारलायबाय आं बेफोरबायदि लासिं खालामजाया आं हापांजों थांनोसै आं न'आव आयौ मा जाबावगोन बे सिख्ला सानैजों नाजोबदां नों माने आंनि डिपियाव लाइक होआखैहाय दाबो हा आयु सोमस्रि रुम गारना थांनो ओंखारखो ना माखो नोंलाय
थांनोसै आं बेयाव लाजि फोनांजानानै थाबाय थानो हाला आं हाबाब सोमस्रि नोंखौलाय सोर लाजि फोनांखो बेलाय बे हाफाङा मा औ हाफांजों बेबायदि बखिजाबाय थानो हाया आं थांनोसै आङो बे रुमाव मालाबाबो फैफिनला आं थां नोंखौ नांखायाबो जोंनो आयुहाय हाफां सिरि थादो नोंबो सोमस्रि बेफोरबायदि दा खालामसै नोंबो था मानो दसे दसेयाव रागा जोंनानै बिदि खारलु खारला नोंसोरलाय थांदोहाय दुमफाव बे थांबासो मोजांसो जागोन जोंनि थाखाय औ हाफां आं थांनोबो नागिरखाबाय नोंनि बे केसेव लाजि फोनांजाबाय थानो हाया आं नोंजों सैथोखौसो बुंदों दा माबा मोनसे रायलायबाथाय हौवानो एरनानै हरफिनबा थां लोगोनिख्रुइ बयफ्रेन्डआसो देरसिन आरो औ बयफ्रेन्डआबो देरसिन जानांगौथ' आरो आंनि बयफ्रेन्ड आं मोजां मोनखागोन ना ओइ ओंखारलां हाबाब हाफां बिदि दाबुंसै सै था नों हाफां आं थांनो ओंखारखाबाय दिनैफ्राय आंखौ कल मेसेज जेबो खालामनाङा नोंसोर आयै जेरैबो खम दालामार हाबाब रोंला आङो फट'खौलाय जि मोजां नुदोंमोनलै मोगथाङावसो माबायदि जायो बार थगायजाबाय थानो गोसो गैयालै सिख्लाफोरजों साला फट'आव बेलेग मोगथाङाव बेलेग बहालै हाफां बे मोनाबिलियाव बेग बिदिं लानानै न'आव थांनो ओंखारदों आं बे मोनानायावनो औ मोनाबाबो थांनोसै आं थ' आंखौ दोनलांनोबा मा बुन्दायालाय गैया बेखौ फन खालामाखै आं थ' ना आंखौ दोनलां नै नारजि बुदां फैदों बेखौ दोनलांनो खोन्था नारजि बुदां थाथ' लामायाव थाथ'लायबासो जायो नामालै सन्थला थांबानो नामा आंजों सोमस्रिखौ लांफालाय आदसा सोमस्रि बहा थांनो नागिरदों नों आं न'आव थांनो नागिरदों बे दासो मोनायाव न'आव थांनो नागिरबावबाय नों बेनिखायनो बुंदोंब्रा दोनलां हारसिं मानसि गारि दंखायो नोंहा दोनलांदोब्रा फै होमबा गाखोफै सोमस्रि दाहाय थांथ'ला दे सोमस्रि दासो आंखौ दोनलांनो लिंनानै दसेनो था जाफिनलायबाय थां नारजि बुदां थां फै सोमस्रि आं दोनलांसै बेबायदि मोना गुना हारसिं जेरावबो थाङा फै आं दोनलांनि थां नारजि बुदांसो थां गिनाङा नों नारजि बुदांखौ थां सोमस्रि थां फै सोमस्रि गाखोफै हाफाङासो रागा जोंगोन नामा बेलाय मानो रागा जोंनांगौ फै गाखोफै दे थांदो होमबालाय अके बाय नारजि बुदां थेंक इउ स' माच जेबो नङालै बेफोरखौनो थेंक्स जासिलायो नामा आंनाबो जेबो खामानि गैखाया बे मोनाबिलिखाय एसे बारहावा जानो होननानैसो फैखादोंमोन आं टाउनाव हेलौ हाफां नारजि बुदां खोनासंलाय आं जि रागा जोंदोंना आं दिनै मानोलै आंना सोमस्रिजों नांलायदों दिनै मा औ सोमस्रिजों नांलायदों ओमफ्राय सोमस्रिया रुमनिफ्राय रागा जोंनानै थांबाय माथो जानायमोन बे सोमस्रिया ना जेब्ला दुखु जायो गाबो जोंखौ नांगौ जायो ओमफ्राय जेब्ला अमा राजाया मोजां फुस्लायहरनानै बुरखायहरनानै रायलायफिनो ओमफ्राय अमा राजाजों मोजां जाफिनसिगोन आरो ओमफ्राय जों जि बादा होदोंमोन जि एडभाइस होदोंमोन बेफोर खोथाखौ ज'नो अमा राजानो खिन्थाफिनसिगोन आरो मा जाबाय थायोब्रा औ नारजि बुदां बेखौनो खोन्थानो फन खालामदोंमोन आं एबारनिफ्राय अमा राजामोनजों सोमस्रिमोनजों रायलायनांला दे नायनोसै नङा रायलायनो मोना खिन्थु दे ओमफ्राय नों बहा दं दा आं एसे बायहेरायाव फैथ'दों दे होमब्लाय नारजि बुदां आं गेम गेलेनि बाय बाय गैलालै दा मिन्थिबा दायानो जागोन नारजि बुदां हाफांनि फन ना औ हाफांनि माबाफोर बुंहरदों नामा बुङाखै जेबो नङा नारजि बुदां आंनो खोन्थानो हागोन नों मानो होनोबा आं नांलायनासो फैखादों हाफांजों औ बेबो बेखौनो खोन्थाहरखादों दा अननानै सोमस्रि हाफांनोल' दाखिन्थाफिन दे नङाबा आंनि खर'खौ जागोन थिगसेनो औ जागोन दे आं खोन्थाया